खुलुमबाय। दिनै 17 मार्च 2026 गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। राशिफोरखौ फरायनायनि सिगां आंनिफ्राय आनान गसाइनिसिम आरज खालामनाय जायोदि दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहामैनो गाहाम बारलांनो हायो। जेबो खैफोद आफोद जायालासे फैदो दानिया दिनैनि राशिफोरखौ खोनासंदिनि गिबियावनो दङ। मेष राशि। खरसानि सायाव सामलायनायजों लोगोसे रांखान्थियारि थासारिया सरासनस्रा थागोन। जायखिजाया गिदिर थिरांथाखौ साननानै ला। मेष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3 आरो गाबा गोजा। बृष राशि। रांखान्थियारि थासारिया साबसिन जागोन, नाथाय रां थिसननायखौ सोलोजों खालामनांगौ। मोनसे गोदान खाबु फैगोन, बेखौ बास्लायनो दाहो। बृष राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6 आरो गाबा गुफुर। मिथुन राशि। रांखान्थियारि थासारिया मोजां जानाय नङा। दोनथुमनायाव गोसो हो, रां थिसननायनिफ्राय गोजानाव था। मिथुन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 9 आरो गाबा गोमो। कर्कट राशि। आयनि गोदान फुंखाफोर नुजाथिगोन, राङारि मुलाम्फा जागोन। हरखाबै राङारि मुलाम्फानि इसारा मोननाय जादों। कर्कट राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 2, गाबा रुफा गाब। सिंह राशि। रां फैगोन, नाथाय खरसायाबो बांगोन। सोरबा सासेया खाथिनि सुबुंजों फोथायखेबस' खालामजानो हागौ। सिंह राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 1, गाबा सना गाब। कन्या राशि। रांखान्थियारि थासारिया गोख्रों जागोन, रां रैखा खालामगोन। गोजाम हाबाफोरनिफ्राय सासेया मुलाम्फा जागोन। कन्या राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 5 आरो गाबा गोथां। तुला राशि। आय आरो खरसाया एखे थागोन। सोलोजों खरसा खालाम, नोंथाङा मोनसे गोदान साख्रि जागायनो हागोन। तुला राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 6 आरो गाबा गलाफि। वृश्चिक राशि। राङारि आयदाफोराव सांग्रां जा, हरखाबै दावबायनायनि गोनांथि जानो हागौ। वृश्चिक राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 9 आरो गाबा गोजा। धनु राशि। राङारि थासारिया समानथि थागोन, गोदान प्लानफोर सोरजिगोन। धनु राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 3 आरो गाबा गोमो। मकर राशि। धोन बुथुमनायाव गोसो हो, जाफुंसारनाया गोब्राब नाजानायनिफ्राय फैगोन। मकर राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 8 आरो गाबा गोथां। कुम्भ राशि। आयआ बांगोन, गुबुन हादोराव दावबायनाया मोजां। कुम्भ राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 4 आरो गाबा गोथां। मीन राशि। राङारि आयदाफोराव सांग्रां था, गोदान जागायजेननायनि थाखाय जगाफोर दं। मीन राशिनि खाफाल गोनां अनजिमाया 7 आरो गाबा गोमो। दिनैनि राशिफोर फरायनाय एसेनोसै, गोजोन्थों।